हेल' फ्रेन्ड, बिलोमा गयारी इउटुब चेनेलनिफ्राय बरायबाय। आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, शेयार, कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामबानो जाबाय। दिनै आं फंबायनि दाउ फाराम देखायगोन। जोंहानि फंबायनि नै बियो दाउ दोनग्रा न'। बेयाव मोनायाव थायो दाउआ नै। ओमफ्राय दा दं माबायाव काजिबारियाव दोनो जोंहा। खाजियाबो फिथाइ दङ, ओमफ्राय बुख्रा गोजा। नै खुमब्राबो दं, ओमफ्राय काजिबारियाव आरो इयावबो दं खुमब्रा फिथाइनि। ओमफ्राय दाउआ नै दाउ माखाया आदार जादों। नै इयाव दै होयो, बेयाव दै होयो। ओमफ्राय आदार जागासिनो, आदारखौ इयाव होयो। ओमफ्राय आं आदार होबाय एसे, दाना होयो नै दाना। ओइ नै खायसोथार बिसोरो। काजिबारियावनो थायो दाउआबो। खाजि फिथाइ माखायानो खाजिखौबो देखायसै आं एसे। नै खाजिया बुख्रा गोजा, लाद्रा जालायनाय दङ अबावबा साइडआव। दाउआबो आदार जागासिनो जेबो दं। जा सेलायलायखायो, सिंमानि थायो नै, गासिनो जालाबायो अबावबा। बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय।